Hello everyone, welcome to my YouTube channel and welcome to the new vlog guys. So, dinay 14 November 2023 ओमफ्राय दिनै आंनि birthday आरोना so आंखौ comments आव wish खालामहरबानो जाबाय by the way जेब्लासिम आं बे vlogखौ होगोन अब्लासिम birthday आ जोबखांगोन but still belated birthday खौनो wish खालामबानो जाबाय आरोना ओमफ्राय गोबां blessings हरबानो जाबाय जे आङो आंनि लाइफआव grow जानो हायो ओमफ्राय दासो जोङो सफैदों आरोना गयारि दंफायो आंजों गयारिजों आंजों ओमफ्राय लामायावनो vlogखौ start खालामबाय because फैनायाव जों खालामबोआखैलाय माने आं कलकातानिफ्राय फैनायानो लेट जाखादों ओमफ्राय फुङावनो सफैदोंमोन आरोना माने हरनि एटा जादोंमोन ना एटायाव सफैदोंमोन आरोना आङो गुवाहाटियाव ओमफ्राय आब'मोनजोंनो थाबाय ओमफ्राय गयारि आब'मोना आब'जों गुमैनि साइडजों मोनसे केक होदोंमोन आरोना ओमफ्राय बेखौबो हाबाय बेखौबो नोंथांमोना बे व्लगावनो नुगोन एन्डिङाव नुगोन ओमफ्राय दा आङो न'आव फैदों आरोना ओमफ्राय नै केकखौ लाबाय बार्थडेखौ सेलिब्रेट खालामसै आरोना स' नोंथांमोनाबो आंनि व्लगखौ जोबजासिम नायलांबाय थादो मा बा बेलुन खाना दोनदोंलै नै Happy birthday Puja. Thank you. Ma, obeau t-shirt dong Happy birthday. Ayong. Enggak mungkin sandal. Magre. Daw bedot. Nighting. Lokal Ba. mas. Hai. Kan song dia. Iya lokal mas. Dali mun baya kham. Khaman bai na mana gerai. Maya gurnaया dong hai. Doi ma gurनो थांनाया? Oh. Atung bauसो. आरो दंबावो बुरजाथार मोनदों नामा ना गोरैया नै माया जोंहा माया गुरनाय लकेल ओमफ्राय आरो दंबावो आरोना नाया खैथासोआव थांनाय दहाय नों थांनाया सानसेनिनो साननै सानथामनि बे नायालाय सानसेनिल' दिनै गुरनाय ए ना मोनबोद' बे डेन्जार मोनदों नायामोन नों ना गोरैखौ बाथोन जानो नायनाय खुसियाबो दङ खुसियाबो दङ फुलाय नायहैनो फैलाय नायनि आयं बोराया सायद' नाखौ नोंसोर सानैजोंबो थांनाय नामा साथाम आयं बोरायबो थांनाय थास' आथिं लाइभ भ्लग लादोंलै आंहा दिनै बे गिदिर गिदिरबो दंथारो माथो नै थैबावबायसो थैनाय दंना इयाव खुसियाबो दंथ' थैयाखै खुसियाबो दङ थैदों मोनजासिगोन दे लकेल ना बा मा रायलायगासिनो नोंसोरो मा Hi Monisa. Hi, happy birthday. Thank you. happy birthday बुलि रुमिदी रुमिदीखौ बिराद दिननि उनाव दिनैसो नुबाय भगबान बापरे बोसोरसेनि उनाव नङा राहुलनि हाबायाव नुदोंमोन दे बोसोरसे जाबायना नै गयारिया आंनो केक होदों बे केकआ गयारिनि साइडनिफ्राय आरोना स' आनबक्सिं खालामसै बाय द' डिजाइना आंनि बोरै खेवना लायखो मोखांफोरा फालिया मा मोखांफोरा फालिया जिराय फै दा फै केक आनबक्सिं खालामदों फैयो जिराय Hello Bifang. Happy birthday. Thank you. दाबो खुलियाखै नै केकआ फिसाथार नुदों माथो ओमफ्राय मबाइलाव नै आंना बर्थडे केकआ it's my birthday cake see purple colorनि ओमफ्राय नै flowers and everything so pretty माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थाहर दै उमर का नया को है केक इधर दी तीनटा मिथियाब्रा अचानक से खरीद के लाया नहीं अरे कुछ भी नहीं बालीपाड़ा से अरे फिर भी केक है ना ए बेलुन तो पड़ी गलो नहीं है दे साये लं आरो निजे देसन मनिसा खुलसन आरो चाहिए ओरे नाजानु अकस्माते হৈ গৈছে আৰু ना ए cute Puja आरो मोनसे केक नै आंना आरो मोनसे केक बाव आबो रुमिनि साइडनिफ्राय बेयो Puja so pretty cute thank you so much by the moti नोंखौ माथो मोजाङानो नुदों आंनिखौ ब्लार खेबना होदों गावा आं रोङाबा नै जों आयंआ उन्दुना दंमोन दासो फैदों
Ada beli bom. Hai. Mana zaade prasad. Ada babon. Hai. Ika makan na gitu mai thabe. Takon ajeng songse. Ya buru mi mana rene sajai na habe angni birthday ni namo. Muni sajang aburu mi jang. Amfrai simi jang. Bento cake. Bento cake. ते जा भाई बा रोना देखो मेरा बर्थडे के लिए पूरा झुंड का नोंखो एकदम सेलिब्रिटी बायदि नुदों So आं आंनि बर्थडेखौ न'आवनो सेलिब्रेट खालामबाय आरोना मामोनजों आयंमोनजों ओमफ्राय सानै साथाम बिदिनो फ्रेन्ड्सफोरखौ लिंनानै केक काट खालामनानै फिसायै सेलिब्रेट खालामबाय बाय द वे जोङो बिराद इन्जय खालामबाय आरोना आंनि बर्थडेआव ओमफ्राय जिहेतु न'आव थानाय जाखाला नालाय आङो बिदिनो गेजेर गेजेरल'सो फैनाय जायो दानिया ओमफ्राय बिदिनो बयबो फैनानै इन्जय खालामबाय ओमफ्राय बै सेलिब्रेशननि ब्लगखौ नोंथांमोना नेक्स्ट ब्लगाव नुगोन आरोना आं बैखौ एड खालामफायाखै बे मोनसे ब्लगाव बिकज बैखौ एड खालामबाथाय भिडिअ'आ बिराद गोलाव जागौमोन स' बै सेलिब्रेशननि ब्लगखौ नोंथांमोना नेक्स्ट ब्लगाव नुगोन आरोना स' दा बे मोनसे ब्लगाव ओरैनो एसे जाखिनि क्लिप्स दंमोन बेफोरखौनो एडिट खालामनानै नोंथांमोननो दिन्थिबाय बाय द वे बार्थडे सेलिब्रेशननि ब्लगा बिराद इन्टारेस्टिं जादों आरोना स' एक्साइटेड जानानै थादो नोंथांमोना नेनानै थादो आं थाबैनो आपल'ड खालामगोन till then you can enjoy this video ओमफ्राय जा जोङो हराव सेलिब्रेट खालामदोंमोन ना आब' गुमैजों जा केक लाबोनानै आंनो सरप्राइज होफैदोंमोन बेनि ब्लगखौबो आं बेनि एन्डिङावनो एड खालामगोन आरोना स' नोंथांमोना नायलांबाय थादो सोरनि साइडनिफ्राय केकआ ओमफ्राय Happy birthday to you Happy birthday to you Happy birthday to Puja Happy birthday to you Like dia tuh yo. Dia kami lagai dia sana. Mana lagi? Hai menurut kan jaya badai tak ke coba lihat. Kayak like itu dia bono kan? Papan tolong tiba-tiba aku cuna moy Dia lokai deh munu. Kela moy Kela apa mor gatu Deh munu sedikit apa? Aja kan birthday ase. Dini sunni birthday. Puja, mami. Nana aku cake pun zubai na. Itu cake tu kiko lena cake sama kalau mai mun was hair borbat cream ko pun zubai. Amrai nahi asala. Abo. Munu sam. Ihasa bangsin purti ihasa birthday zare nahi cake ni obostay gila. Horny barta zagasne ta ampe da surprise pe bank ko cake la banane abo manane abo gari Munu, thank you so much. Abo, thank you.